Hai लोगोफोर सानुआ Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय ओमफ्राय जोङो दिनै दुब्लियाव फैदों आइमुआ माइ हागासिनो आरोना मोनसेथिंनिखौ हाबाय ओमफ्राय दा मोनसेथिं हाबाय थादो थ' बिराद सान्दुं नांखादों नै सान्दुङा खाथारनाकखा नै नायनो नाखाया ओमफ्राय सान्दुङालाय गुफुर सिनायलायाखै नै माइफोरा ओमफ्राय इयो जोंहानि ओमफ्राय नैबेबो जोंहानिमोन बेखौ हाखांबाय आइमुआ दायो इयाव हागासिनो आरोना आइ बाजैमोन ओमफ्राय जों ओरैनो बेरायनो होननानै फैबाय आरो नायनो होननानै फैबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मा हानफैदो नोंखौ सोंदो मा हानफैदो माइ हानफैदों माइ हानफैदो ओरैनो माइ हागासिनो मामुआ ओमफ्राय नोंबो माइ हानफैद' दे मिनि ओरैहाय Menu Lucky. Beda, ada. Hai bermain neng pasangan dah. Hai, Ruli. Jangan daya beda dang dah bermain tangisai. Berma sagoli. Bayi jangan dah. Bayi ni hutan pagar je macam kada. Kayak tak ada wasnya. Soalnya kini maya mabai juga lijuk kada Islam hanya je kosto zakaran. Jangan ini. Je kosto zakaran hanya. Naila jangan bermea. Macam tu orang question. Naila jangan dubli ama bagi nuya. Dubli ana dubli. Hello. Nang mai apa ide? Nang keseng nang mai apa ide nani? Ulta jamba. Ulta jamba. Nungsu jamba. Nungsu jamba. Masa jeneng beta? Kekasya ini. Kekasya? Bolsun? Kosun? Roro one kan roh. Ah jali bhai. ये देखो नहीं जगह नीचे से आया jangan ini nonyong si bayi ni dong, gaya ni lagi berhijau deh. Bayi tina ngampai. Bete yang mana bayi ni? Asalnya naik terus akar sih kan noni bayi. Thaplah thapli bun kawai. Bete ini thang sih kan nogar nani. Iya hibu lah boleh bayi ni. Thang sih kan daijeng juga nani teh. Jeng ni filda. Nih dah mungkin jembaran kaya. Belak color dah. Berapa bila jadi? Nih gereng ase. Benar hang tiga. Mang, nang beta? Malang deh? Harganya ya benar ke? Nih beber mah kada. Sondona horfani se sondona thangsikan nana nogar nane. Kader ki si anak ki. Nah, ini mah. Hai cek. Hai cek. Hai cek. Tibe. Hai cek. Kalma. Hai cek. Oi ba. Darah kan coba. Hai ada yang darah kan coba. Oi, wah. Ada tu kan. Wah. Tulang sia. Dah boleh. Hai ada. Hai nang dalam mana? Ma?
चलो नै जोंनि गामिया दा आरो साननैसो थानानै एकदमबारे द्राय द्राय जाजोबगोन ना रानस्रावस्राव नै इथिंनिफ्राय फैबाय जों दायो थास' बिथ'राइ खानो थांगोन फार्स्टआव जोङो दखानाव थांग्रोगोन बेनि उनाव थास' बिथ'राइ खाफैगोन जोंहानि बेखिनियाव बारि दङ ना बे बारियाव 1 2 3 आं पास नोंदो सांनायनि मादि नोंदो सांनायनि मादि नोंदो नोंबाय उफ फै जाबाय थांसै बिदि गेम गेले गेलेसो थांनांसिगोन जाबाय आजा हे ना गिदिर बारदो बेयावनो ओइ ट्रेक्टरा थास' बिथ'राइ हाफायगोन जोङो दायो दाखालियाव फायजोब्बाय इखो मैगं फोनो ओमफ्राय दायो जों दखानाव थांना फैग्रोनि गुस्लायनाय जि गोलावखा बैनिफ्राय बेयाव लागै खानायसन दाहारबा आजा ओइ मांकि दोङो नै दुस्थु बालिया आजा ओइ दैयाव गोलैगोनलै जोंहानि बारियाव गैयिखाय नैयाव नागिरफैबाय जोङो आयंलानि बारियाव सिरि सिरिनो रावबो गैया मालिकानो 8 बाजियावनो ओइ निफ्राय एथ'सिनो मबाइलखौ सेरना नायदो नै मंगलबार दिना ग्लब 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 बनदोनो मा दैयो बुं सोला नों सोला बाङाय ए नङा दे सोला मोदोम दे फोननानिफ्राय बाङाय खावलायाव जेनथ'खा फोननि जेनथ'खा खानायाव एसे खारनायाव जेनथ'खा फोनबा मोजां जायोना दे गेले बेयाव लांनो साहा फुदुंदो ओमफ्राय थिं खालामदो बेखौ गुदुं भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ